बेयावनो बड'लेण्ड बुब्लि बड'लेण्ड रादाब अखम टुडे बिथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। लोगोसे कार्बि आंलं जिल्लानि जेसेबांखि रायजो राजा नोंथांमोन दं नोंथांमोननिसिमबो आंनि बड'लेण्ड गड टेलेन्टनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। दा जोंहा नैबे कार्बि आंलं जिल्लायावहाय मोनसे अडिशन फैगासिनो दं। बियो सेप्तेम्बर 1 थारिखआव जोंनि बे लांहिन आबसु डिस्ट्रिक्ट आबसुनि कमिउनिटि हलाव जागोन सेप्तेम्बर 1 थारिखआव। बेनिखायनो जोङो बिथांमोननो फोरमायफैदों जोंहा नैबे जिल्लानि आबसु कालचारेल सेक्रेटारि बिथां दं आरो हारिमुनि सेक्रेटारि बिथां दं आरो लोगोसे बे कार्बि आंलं जिल्लानि गोबां मावथि बिथांमोन दं। दा बिथांमोनखौ लानानै माखासे जों जिरायखांबाय रायलायखांबाय। दा बेवहाय खोब मेहेरगोनां जागोन बे अडिशना, जिहेतु बेवहाय माल्टि टेलेन्ट अडिशन जानो थांगासिनो दं। दा बेवहाय जोङो बड'लेण्ड गड टेलेन्ट दिनै सिजन 2 सिजन 1आ थांबाय 19 सनावनो 2019आव। दा जोङो माखासे COVID-19नि थाखाय कर'नानि थाखाय गोबां सम जों थाथ'नो गोनां जाबाय। देग्लाय जोङो 2022 बे समाव जोङो मोनसे सिजन 2नि बड'लेण्ड गड टेलेन्टनि मोनसे अडिशन लाबोगासिनो दं। बे बड'लेण्ड गड टेलेन्टआ ओरैबायदि जे जेसेबांखि गावनि टेलेन्ट दं बे टेलेन्टखौ बिथांमोना देखायफैनो हागोन बा अडिशन होफैनो हागोन। बेवहाय मोसानाय, मेथाइ खननाय, फेशननो, आर्टनो बिदिल' नङा, जिखुनु गावनि टेलेन्ट मा टेलेन्ट दं बिथाङा बे टेलेन्टखौ गावनो देखायफैनो हागोन। जों बिनि थाखाय माखासे प्राइज लाखिदों। बे प्राइजआ जोङो मोनथाम केटेगरिजों राननानै 1,50,000 रां जों थि खालामनाय जादों। लोगोसे आं खावलायहरदों गासैबो गाव गावनि टेलेन्टखौ देखायनो थाखाय, गाव गावनि टेलेन्टखौ फोरमायनो थाखाय नैबे जोंनि लांहिन डिस्ट्रिक्ट लांहिन आबसुनि कमिउनिटि हलाव फैनानै गावनि रोंगौथिखौ देखायनो थाखाय आं खावलायहरनाय थाबाय। जों बेवहाय जेसेबांखि खबर लानो गोनां दं नोंथांमोना नैबे लकेल बिथां कालचार नेहाथारि बिथांमोनखौ खबर लानो हागोन, हारिमु नेहाथारि बिथांनिबो खबर लानो हागोन। जों गाहायाव माखासे कन्टेक्ट नाम्बार होखादों आरो माखासे जोङो फ्लेक्सबो होनाय जाखागोन। बै फ्लेक्सआवहाय जों कन्टेक्ट नाम्बारबो होखानाय थागोन। बे कन्टेक्टखौ नोंथांमोना गाव गावनि सुलादखौ लानो हागोन। টেলেণ্ট সিজন 2 এজ লিমিট ইয়াত আমি দিয়া হোৱা নাই। সকলো যাতে ল'ৰা ছোৱালী কিছুমান বুঢ়া বুঢ়ী ইয়াত অংশগ্ৰহণ কৰিব পাৰিব আৰু ইয়াত আমাৰ যিখিনি এনি টেলেণ্ট ইয়াত সকলোৱে অংশগ্ৰহণ কৰিব পাৰিব। আৰু ইয়াত আমি যোৱা 27 জুলাই মাহৰ পৰা আমি আৰম্ভ কৰিছোঁ এই অডিশ্যনটো, সিজন 2 অডিশ্যনটো। গোলাঘাট ডিষ্ট্ৰিক্ট, বিশ্বনাথ ডিষ্ট্ৰিক্ট, ওদালগুৰি ডিষ্ট্ৰিক্ট, চিৰাং ডিষ্ট্ৰিক্ট, তামুলপুৰ ডিষ্ট্ৰিক্ট, আমি এইখিনি ঠাইত আমি অলৰেডি আমি কৰা হৈ গ'ল। আহি থকা দিনত আমাৰ 29 তাৰিখত আমাৰ কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্টত আছে আৰু 31 তাৰিখত ধেমাজি ডিষ্ট্ৰিক্টত আছে আৰু 1 ছেপ্টেম্বৰত কাৰ্বি আংলং লাংহিন তিনিআলিত আমাৰ অডিশ্যনটো কৰা হ'ব। আৰু কামৰূপ জিলাত 7 তাৰিখ ছেপ্টেম্বৰ আমি কৰিবলৈ আমি ঠিক ঠাক কৰিছোঁ। সেইকাৰণে সকলো যি ইণ্টাৰেষ্টেড ল'ৰা ছোৱালী সংস্কৃতিক জড়িত থকা সকলোকে আমি আহ্বান জনাইছোঁ। जोंनि बिथांनि खौरां मेलाव सफैनो हानाय बड'लेण्ड रादाब, बड'लेण्ड बुब्लि आरो अखम टुडे बिथांमोननिसिम साबायखर खुलुमबाय। आंनि मुङा देबल मुसाहारि, आं कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमु नेहाथारि। फैगौ 1 सेप्तेम्बराव जोंनि बे कार्बि आंलं जिल्लायाव गिबि खेब जोंनि बड'लेण्ड गड टेलेन्टआ जानो थांगासिनो दङ। बेनिखायनो कार्बि आंलं जिल्लानि सिङाव थानाय गासै रायजो राजाफोर बिथांमोनखौ खावलायदों गावबा गावनि जिथु रोंगौथिखौ बयबो बेहाय देखायफिननो हागोन। बेनि थाखाय नोंथांमोनखौ आङो कार्बि आंलं जिल्ला बर' फरायसा आफादनि हारिमु नेहाथारि जानानै खावलायनाय थाबाय। गोजोनथाव खौरां, नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय फैगासिनो गोदान खाबु बड'लेण्ड गड टेलेन्ट। गोजौसिन जौसाङाव दिन्थिनायनि खाबु बिटिआरआव बड'लेण्ड गड टेलेन्ट सिजन 2आ फिन सौफैगासिनो नोंथांनो गोदान खाबु लाना। जाय जौसाङाव नोंथाङा गावनि गुनगोनां रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन। जानो गोनां बड'लेण्ड गड टेलेन्ट सिजन 2निनो अडिशननि अक्ट'खौबो थि खालामनानै होखानाय जाबाय। फारि बायदियै फैगौ 25 जुलाइ दाननिफ्राय लानानै 2 आगस्त खालारसिम मख'नाय जायगाफोराव लानाय जागोन। मख'जाथावदि अडिशन रेजिस्ट्रेशननि खालामनो थाखाय
8399890945 91011023339 आरो 9577573499 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।